ओइ मा दाबो जाया बेदरा एथ' गोबावसै हनै खामबाय एथ' गोबाव जाबाय आयै फाग्ला मोनथ'वाखैलै मोनाग्रा जायो नामा बिगुरखौसो जानायदोंलै आङो बिगुर बरिया मोनबायानोथ' ओइ हासुंखाबायलै हालालै हाला बिदि जाबा बुरजा नांगौ बेमार जालाबायगोन माथो थाब थैगोन नोंसोरो थां दसे बेरायना फै मोनसान्दि बैथिं ओइ लाम्बु एसे नायथ'दो जों बायहेरायाव थांना फैनि ओइ जालालै हासुनो ओंखारनाया हासुहैनायसैथ' हासुनिखायनो जाला थुलैथ' हासुहैनायसैथ' थु थाब फै खिन्थु ओइ मोजां फैमोन लाम्बु दिगदार दं जाखोमानांगौब्ला ओइ बिबि अफाय जिरायबावनांगौथाय बेनोथ' अबहाय जिरायबावनांगौथाय थुदो बैयाव जिरायहैनोसै खोमा बैयाव थु हाथारलालै हर थांनायसैथ' हासुग्राखौबो उमुथिन मानसिया जायगायाव बानायनालायब्रा हामथारला फैजोबदो बे हाग्रायावनो मानसि फैगोन ना माब्रा होथारदिनि बावनो बेयावनो होदो से नै थाम थिखिनि मोनथाम ब्रै बा द' हिनजावखौ दालाथ' हे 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 दासो सान्थि मोनबायलै माखासे जायाखै जाबाय एसे दंबावो आहा ओइ मोनसे खोथालै ओइ मा खोथा हा ओरै फै थारैबो मा खोथा र' थाब बुंब्रा मा खोथा बुंमु औलै है थाब बुंब्रा मा बुङा मानो खोथाया जाहैबाय औ बैजों सेंग्रा सिख्ला लाइन मारिदोंलै नायखोमानो नामा थु नायमारो दा थ' बेजों र' जों नायखोमाना मा खालामनो मा जालायखो नङा जों मा खालामनांगौ बेखौ हमगोन ना मागोन मा जालायखो नोंहालाय नङा नायखोमानानै जों मा खालामनो नायखोमानानै खमथिनो खोन्थाहैनोसैब्रा जायो थो होनबा थुआव थांनांगौ ओइ एसे लाजि फोनांगौलै बांद्राय अपेनद्रायखौ दारमास दिनै लाजिया फांजिया सोर बिमा बिफाफ्रा हगार हरो बिसोरखौ ओइ सिरि ओइ जा इन्टारेस्ट जालायदोंलै माखासे फट' खेबदोलै फट' खेबा मावस दे सयथिबो ओइ थांसै खुमसेयाव खिथाहैनोसै ओइ थु खोरैलै थु थुदोना बिबि गाबोन मानासाव बेरायनो थांसै आं जा थांनो लुबैदों मानासाव औ जागोन दे गारियासो माबायदि अबस्थायाव दंथाय गारियालाय माथो जादों दासो फैदोंना गारिया बेजोंथ' फैदों थारमानि नों थांनो बादोंना बिदि नङालै आं थांनो बायाखैथ' आंबो थाङैया गोबावखासै थांजागोन दे आं मिथिखायोथ' नों बिराद अनसुलाखा लोंदो माथो लोङाखिसै नोंलाय दे बहा बैलाय नुहुरबाय दा उखुन्दैया मा दाबो फैराबसैलाय हासुनाया एफा गोबाव जायो नामा मासनि हारसिं अर सुलाय बेलथायलाय मासनि जाग्रोगारसोलां बिगुरफ्रा दाबो फैया नै बिसोरनो फैलाय माथो फैलाय आदसा बिसोरनोथार सार मा बिसोर बुंनाया नंगौ औ सार जों जेबो गाज्रि मावाखैथ' जों बाव ओरैनो जिरायनानै सावरायदों औ सार जों दहायनिफ्रायनो जिरायगासिनो मोजां गाज्रि खोथासो रायलायगासिनो जों जेबो गाज्रि मावाखैथ' आं बे पिकनिक स्पटनि सेक्रेटारि नोंसोर बहानि जों उदालगुरिनि बेंटलावनो थायो नाथाय बेंटल कलेजावनो फरायो दा कलेज बन्दखाय ओरैनो दसे बेरायफैदोंमोन आरो
औ सार दे नोंसोर थाङोबा थांनो हासिगोन दे सार जों साइख्लुमखायसो जिरायफैखादोंमोन दे सार थांसै होमबा थ' थांसै जानला मोनला थारलै नोंसोरो औ